hor gezerni masima fungbilini गासिबो जयैनो उनाव खनबाय थागोन अखा थंब्लेद दिनै अखा हाखानाय नङा जोंहा आरो गहपुरनिफ्राय आलासि दंफैयो सिंगार गासिबो जयैनो masima hor gezerni masima boleh aja fungbilini nuhang besar aja besar serzakı lengon zali serzakı lengon suli masima गासिबो सिंगार दंबावो जोंहा सिंगार दंबावो रायजोफोर सिन्था खालामनाङा मेथाइनि थाखाय अखा थंब्लेद रंजागोन lengon suli serzakı lengon zali masima ओरै जोंना गासिबो सिरि गोजा सोरजों मैया गाज्रि जाया महर मोखां नोंनि समायना महर मोखां नों समायना बुहुमनि आबिरा नोंनो नामा गेवलांनाय बिबारा नोंनो नामा
नों अनजालि थेंक इउ रायजोफोर